गावनो निजा फरायनांगोन माखासे मानसिनिफ्राय थुलुंगाखौ लानो रोंनांगोन जोङो हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा साननैनि प्रग्राम लानानै जे 47थि जे कनभेनसन बा कनफारेन्स बेखौ जाहाथे बिथांमोना जाहाथे मोजाङै मोजां सामलायनो हागोन आं बेखौ मिजिं थिग्रोबाय आरो दिनै लोगोसे जे गेलेमु बादायलायनाया दिनै मोननै जे भलिबल आरो काबादि जे काबादि आरो भलिबला जाहाथे जोंनि बे बिटिआर ओनसोलाव जाहाथे जौगानो हायो आं बेखौ मिजिं थिग्रोबाय आरो लोगोसे गेलेगिरि बिथांमोना जाहाथे सोलोंथाइजों लोगोसे जे गेलेगिरि बिथांमोना गावनि जे गेलेनायखौ जाहाथे गोजौआव लांनो हायो आं बेखौ मिजिं थिग्रोबाय आरो लोगोसे फैबाय थानाय समाव जोंनि बिटिआर ओनसोला जाहाथे गेलेनायाव जे स्टेट लेभेल इन्टारनेसनेलाव गेलेनो हायो आं बेखौ मिजिंथिबाय आरो जों दिनैनि जे प्रग्रामा जाहाथे साक्सेस जायो बा जाफुंसार जानो हायो आं बेखौ मिजिंथिबाय मा बुङो बे बुब्लियाव दिनै सिडली चिरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 47थि बोसोरसालिया जथुम्मा आरो लोगोसे 28थि कासिकत्रा दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्माजों साननैनि हाबाफारि लानानै बे बामोनगावनि 2 नं पश्चिम गारलाबारि गुदि फरायसालिनि लांगोनायाव जोङो बे हाबाफारिखौ दिनैनिफ्राय खुंफुंदों दा बे हाबाफारिया दिनैजों गाबोनजों अर्थात 3 डिसेम्बर आरो 4 डिसेम्बर बेयो जागोन दा बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजिर बायदि जिहेतु बोसोरनैनि जों दाजानो होजानाय मोनसे गोजाम कमिटि दा बे गोजाम कमिटिया दिनैहाय सोलाय सोल' जानानै गोदान कमिटि दाजागोन दा बेजोंनो लोब्बा लाखिनानै जोङो दिनैहाय गुबुन गुबुन बेबायदि हाबाफारि जोङो लानाय जादों जेरैहाय जोङो गेलेमु आयदा हिसाबै भलिबल हौवाफोरनि बादायलायनाय बे हाबाफारिखौ जोङो लादों आरो लोगोसे हिन्जावसाफोरनि थाखाय काबादि बादायलायनाय बेबायदि जोङो हाबाफारि लादों आरो बेजों लोगोसेनो जोङो थुनलाइयारि बादायलायनाय बे हाबाफारिखौ लादों थुनलाइयारि बादायलायनायाव जोङो हाइ स्कुलनिफ्राय लानो आप टु हायार सेकेन्डारिसिम जोङो बेबायदि हाबाफारि लानानै दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय रेडि जादों आरो माखासे हाबाफारिया सोलिबाय आरो बादायलायनायाव मा थागोन थुनलाइयारि बादायलायनायाव जोंहा बाथ्रा दान्थे आयदा थागोन जायगायावनो खन्थाइ लिरनाय हाबाफारि थागोन ओमफ्राय बिनिफ्राय मोनसेया सोंगाब सोंनाय गाबोनहाय जोंहा गेवलां सानसुनि 12 रिंगायाव जोङो लानाय जादों बेहाय गाहाय आलासि हिसाबै जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथांखौ जों गाहाय आलासि हिसाबै लिंनाय जादों आरो बेहाय बुंथिगिरि आलासि हिसाबै जोंनि समस्तिनि जयन्त बसुमतारी बिथांखौ जोङो लिंदों आरो लोगोसे बिटिआरनि EM रनजित बसुमतारी बिथांखौबो जोङो लिंनाय जादों आरो जोंनि नैबे 13 नं सिडली चिरां समस्तिनि MCLA सायखं बसुमतारी MCLA सारखौबो जोङो लिंनाय जादों गुबुन जोंनि ओनसोलनि गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोन गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो लिंनाय जादों बे गेवलां मेलाव आङो खावलायनो लुगैदों नोंथांमोननि बे बड'सा चेनेलनि गेजेरजों बे ओनसोलाव थानाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बाहागो लाफैयो आरो जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार जानायाव मदद होयो आं बेखिनिखौ खावलायदों थुनलाइयारि दा जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै सम आरो थासारिखौ नायनानै दिनै जोंनि गेलेमुखौ गोजौ लेभेलाव लांनो थाखाय आरो जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होनानै बा जोंनि नेसनेल लेभेलाव स्टेट लेभेलाव जाहाथे बिथांमोना गेलेनो सुबिदा मोनो बिथांमोनखौ थुलुंगा होनानै जोङो बे गेलेनाय आयदाफोरखौ जोङो लानाय जादों आरो थुनलाइयारि बादायलायनायाबो दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन समाव जोङो बे हाबाफारिखौ खुंबोबाय थायो बे खुंनायानो जाहैबाय जोंनि फरायसाफ्रा जाहाथे फरायनायजों लोगोसे माखासे थुनलाइयारि बादायनाय गुबुन गुबुन आयदाफ्राव जाहाथे जोङो गियान लानो हायो आरो बिथांमोना बिदिनो गुबुन गुबुन नेसनेल लेभेलाव बिदि कम्पिटिसनाव बाहागो लानानै जाहाथे गावसोरनि जाफुंसारनायखौ मोननो हायो बे आयदाखौ लानानै जोङो बे हाबाफारिखौ खुंनाय जायो।